लि ओमफ्राय ना बेनिफ्राय बड'लेण्डआ माला मोनगोन बड'लेण्डआ बड'लेण्ड अ बड'लेण्ड गैया गैया बड'लेण्ड गैयालै मा होनो दाख्लै होनायालाय दाख्लै होदोंमोननो माथो मोनासै बड'लेण्डआ मोनासै नोंनि बाइकखौ देखायनो दे एसे फावगारिलै फावगारि बाइकआनो बड'लेण्ड मोनासै होनबा बिसोरना दा मोनाखै सोरबा MLA खौ रायनो गोनां अ माबानि पेटला सोर पेटलालै अदालगुरि पेटला उदालगुरि पेटला सोर उदालगुरिनि पेटला दे देब्रा नाम बुंनांगौ पेटलानि मा नामखौ मिथियालै सोर पेटला बेलाय अ केरकाटुवा नामा MLA आ बेनो होआखै जोंनो केरकाटुवा बेनो होआखै दाथ' मोनला होमबा बड'लेण्ड बिश्वजित दैमारियालाय बिश्वजित दैमारिया दा मोनला अ ओइ माबाया दैमारिया दङ दा मोनला बड'लेण्ड गैला बड'लेण्ड गैला BPF ल'सो जाबाय BPF ल'सो जादों BPF-आनो मोजांलै ना नंगौ दा BPF-आ मोजां नङा नङा नंगौ दा BPF-आबो एसे मोजां नङालै मा होनो बिथांमोनाबो हाग्रामायाबो फैसाखौनो होआ माथो फैसा होबा भट होगौमोन आरो नायनो दे होमबा ना इसेल' रायज्लायनोसै